खुलुमबाय, आं अनसालि सरगियारि, बाक्सा डिस्ट्रिक्ट मथंगानिफ्राय। खन्थाइनि मुं आं जावलिया। खन्थाइखौ दैथायहरदों आंनिसिम गोदान दिल्लीनिफ्राय किरण बर' आब'आ। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ जों दान्दिसे सम खोनासंलांदिनि। आं जावलिया। नंखाय साजाखौ आरोबाव दा होबावसै, हायोब्ला बजबदो खाथियाव अरायनि, नों गैयाबोला समायखाङा आंनि संसार। ओंथि गैया मुलुगाव आंनि जोनोम। थाबायबोनाय बै आगानफ्रोम आगानाव नोंनिनो सिनायथि लोगोसेयै हान्थिनायनि। दा आंनि दोंफ्रोमबो हांआ नोंनिल' मोदोमनाय, गोसारबायो मोनफ्रोमबो अंगनि थै रोदाजों खारफानाय। आगानफ्रोम आगानावनो नोंजोंल' बेरायफायो, जारिमिन गालांनो बुहुमाव थार मोजां मोनलायनायनि। नोंनि गुस्थियाव सनानि हांखोजों बिरनो आं जावलिया। आंनि जरासे जावलिया गुस्थिया माब्लाबानो मोनथिस्लाब मोनै नोंनि गुस्थियाव सिथाबखाबाय। नोंनि बालें गुस्थिया गोजा गाब, आंनि गुस्थिजों नांफाना बेसे समायसिन होयो। फारौ मेगन बायदि नोंनि जरासे नोजोरा आंनि थाइनै मेगनाव फोनांजाबनानै रायज्लायोब्ला आंनि गोसोखौ उसाव बादाव खालामसिनो। नोंनि मेगनजों बोहैनाय निजोराया दुंहाव बोहैबोला आंनि बिखाया लाहा जाना गलिलाङो। नोंनि फारनै खावलायाव आं सुजुयो रमान्टिक खन्थाइ रं बिरंनि सिखिरि जानानै होंगो दोंगो जंखायो। खन्थाइ एसेनोसै।